खुलुमबाय बड'लेण्ड अपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय एनडिएफबि फाइनान्स सेक्रेटारि बिदु मैलोजों लोगोसे गासै 7,000निबो बांसिन एनडिएफबि सोद्रोमाफोरा यूपीपीएल दोलोआव जयेन जाबाय। 21 नं सालबारि समस्तिनि सिङाव थानाय कलबारि गामियाव एनडिएफबि फाइनान्स सेक्रेटारि बिदु मैलोआ यूपीपीएलआव जयेन जाबाय। बिदु मैलोजों लोगोसे गासै 7,000निबो बांसिन एनडिएफबि सोद्रोमाफोरा यूपीपीएल दोलोआव जयेन जाबाय। मख'नो गोनांदि 21 नं सालबारि बियाबनि यूपीपीएलनि बिजाथि बिनोद मुसाहारिया देरहागोना 100 जौखोन्दोनि सायाव रोखा जाबावबाय होननानै बुंथिदों रायजो राजाफोरा। नैथियाव दङ 30 नबेम्बर हरनि 1 रिंगानिफ्राय नुनो मोनगोन बोसोरनि जोबथा अखाफोर मन'नाय। 2020 मायथाइनि जोबथा अखाफोर मन'नायखौ 30 नबेम्बराव नुनो मोनगोन। 30 नबेम्बर पुर्णिमा खालि हरनि 1 रिंगा 4 मिनिट समाव जागायनानै फुंबिलिनि 5 रिंगा 22 मिनिटसिम थागोन। बे अखाफोर मन'नायखौ भारतनि उत्तर प्रदेश, बिहार, आसाम आरो उत्तराखंडनि माखासे थावनिनिफ्राय नुनो मोनगोन। रायखांनो गोनांदि बे बोसोर एबा 2020 मायथाइयाव खनब्रै अखाफोर मन'नाय जागोन। फैगौ 30 नबेम्बरनि अखाफोर मन'नाया बोसोरनि जोबथा अखाफोर मन'नाय जागोन। बेनि सिगांबो थांनाय जानुवारि दाननि 10 अक्ट' खालि 5 जुन आरो 4 जुलाइआव अखाफोर मन'नाया जानानै थांबाय। थामथियाव दङ फिसायनि फालांगिखौ सामलायनानै लखिमपुर पुलिसजों हमजादों बिसिया। फिसायनि फालांगिखौ मोजाङैनो सामलायदोंमोन बिसिया। मोजाङानो सोलिदोंमोन फालांगिया, नाथाय समा गाज्रिमोन। इयुनाव पुलिसनि आखायाव लखिमपुराव हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला लखिमपुराव फिन ड्राग्स रांजों लोगोसे हौवा हिन्जाव सानैखौ हमदों। बान्दरदेबा पुलिस बिबानगिरि मदन चन्द्र कलितानि दैदेननायाव सोलिनाय ड्राग्सनि बेरेखा अपारेशनाव हमजायो। मख'नो गोनांदि आइजोनि फिसाय सफिरुल इस्लामआ साननैसो सिगां ड्राग्सनि केसआव हमजादोंमोन। ब्रैथियाव दङ बिपिएफ हानजाया गोबां कोटी रां जाख्ल'नायनि अजद। नंखाय सावथुन प्रडाक्शन मुं खालामना गोबां कोटी रां जाख्ल'दों बिपिएफ हानजाया। आरटिआइ खालामना मोननाय फोरमानखौ लाना मैया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर प्रेस क्लाबाव खौरांगिरि मेल खुङो। दुलाराय बर' हारिमु आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायना होदों आरटिआइनि फोरमान बिलाइखौ। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दाननिफ्रायनो बिपिएफआ गोबां रां जाख्ल'नायनि अजद सिखारदों। बाथियाव दङ आधार कार्ड बानायनायनि मुङाव रां दाबि। आधार कार्डनि मुङाव रां दाबि खालामनायखौ लानानै दोंहाव थासारि धुब्रियाव। रागायाव रायजोफ्रा गेटआव ताला मारिनानै जोबथेना दोनो आधार अपारेटर आरो पन्चायतनि मावथिखौ। धुब्रि जिल्लानि दुमरद गामि पन्चायतआव दोंहाव थासारि जादों। रायजोफ्रा रागायाव सिफायो चेयार टेबोल बायदि। जिल्लानिफ्राय मोनफ्रोमबो गामि पन्चायतआव आधारनि केन्द्रफोराव जाख्ल'नायनि जाथाय। अजदनि बादिब्ला मिरुफोरनि अपारेटरफ्रा गुबैयै गामि पन्चायतनि वार्ड सोद्रोमाजों लोगोसे रां लायो। वार्ड सोद्रोमाफ्रा रां लानानै बानायनाय फारिलाइ बायदियै आधार कार्ड बानायनाय जायो। दुमरद गामि पन्चायतनि जितेन्द्रआ 300निफ्राय 500 रां लानानै सिगाङावनो आधार कार्ड बानायो आरो रां होयै रायजो राजाफोरखौ दाबि हुमखि होनायनि अजद होनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।